खुलुमबाय रायजोफोर आङो सनेट भिडिअनिफ्राय बुंदों दायो जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिसुपानि आन्चलिक सानखाथि गामिनि नबजित नार्जारी बिथाङा दिनै DID सिजन 5 बेहाय उथ्रिसारनो हादों आरो बेनिफ्राय जितुनोखि गोजौ लेभेलाव थांनो थाखाय बिथांनो जोंनि भटनि गोनांथि जादों थ' आं बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों जे जोंनि फंबाय नबजित नार्जारी बिथांनो अननानै गावनिनो असे फंबाय बा फिसाला हिसाबै बिथांखौ अननाय होगोन आरो बिथांखौ भट होनानै देरहासार जानो हागोन देरहासार होलांगोन बेखौ आसा फारिनानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों बिथांखौ 9152915246 बे भटिं नाम्बाराव मिसखौ हरबानो बिथांनाव भटआ जाखांगोन आरो खेबसे होनबावगोन 9152915246 गोजोन्थों।